आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय आं दिनै ओंखाम जानो नागिरदों। आं सानबाय मा फिसा ब्लगबाबो नोंथांमोनखौ दिन्थिलांसै सानबाय। ओमफ्राय आं जानो नागिरदों आलु, ओमफ्राय सयाबिन, ओमफ्राय पटल आरोना फ्राय, ओमफ्राय बुहुद दंमोन ओंख्रियालाय, खिन्थु आंहा एसे माने प्रब्लेम जाबाय थादों, बेनिखायनो थारमाने आङो एसे खुगा बासिथ'दों आरोना। ओमफ्राय जायखिजाया निरामिसबाबो दिन्थिनानै सानबाय नालाय नोंथांमोनखौ। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेडबा प्लिज अननानै नायलांदो, निरामिस जानायबाबो। ओमफ्राय हियो न'नि फानलु आरोना। आं खिन्थु इदि ब्लगाव जानाया फार्स्ट टाइम दे। निरामिस आरोना। निरामिसबाबो जानो हायो आङो, जायखिजाया बेदरफोरबासो बेदरफोरखौल' थाब जानानै ओंखामा थालाङो आरो आंनिया ना। ओमफ्राय निरामिसफोर जाबाथाय समान हाबो आरोना। ओमफ्राय खिन्थु बेदरफोरबाथाय बेदरफोरा थाब जानानै ओंखामा थालांजोबो आंना। सानबाय आङो निरामिसबाबो दिन्थिना होनोसै दिनानै आरोना। भिडिअ खालामदों जेब्ला फिसाबाबो जायखिजाया दिन्थिखानांसिगोन आरोना, नोंथांमोननो शेयार खालामनानै सानबाय आरो आङो ना। फानलुखौ खिन्थु मा बुरजा लायदों आंनो। निरामिस जानाया आङो मथा-मथि बहुत गोबाव जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो लकेल दाउ बेदरबो जादों आरोना। ओमफ्राय अमा बेदर, ना बेफोरखौ जाथ'वाखै आरो दाउदैफोर जाथ'वाखै। जुदि आं बेफोरखौ जानाय मोनबाथ' थरसे बुंजोबगौमोन लोगोफोर आंनि बिसोरनो दिन्थिनाया। आंनि बेयो गोदान ब्लग आरोना। गोदान ब्लग माने मोननै मोनथामसो होखांबायानो आङो। ओमफ्राय दा दिनैखौ मोनसेखौ आपल'ड खालामना होबावनोसै आरोना। अननानै आंखौ माबा खालामबानो जाबाय, नोंथांमोना अननाय होबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय, साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना। सोरबा बुंनो हागौ मा ब्लगसै बेलाय दिनानैहा, खिन्थु मानसिफोरा माखौ होनो, हिन्जाव माहारिया माखौ होनो। बे जानाय लोंनाय, संनाय खावनाय, अबावबा बेरायनो थांनाय, बेखौ होआबा मा होबावनो आरो। जोंफोरथ' बारा लेखा फरा गोनां नंखाया नालाय। सोरबा जुदि जायाखैबा अननानै सयाबिन, ओमफ्राय आलु, बेनि उनाव आरो पटलनि बेगरखौ गोरा जायोबा गारनांगौ। बायदि एवनानै जालाय एकदम फ्राम थावाव बिराद गोथाव जायो। ना बेदर जाबाय थानायनि थाखाय नङा इयो। जाय ना बेदर गैया, बिसोरा दिनै ना बेदर गैया बिसोरनि थाखाय आरोना। जुदि लाबोआखै ना बेदर गैया बिसोरनि थाखाय आरोना। संनानै जालाय बिराद गोथाव जागोन। खिन्थु हारसिंबा नङा, जमा संनानै जानांगौ, होमबासो गोथाव जायो। आलुखौ सेफ्लेना लानि र'। गोथावथार मोनामदा। गासिखौबो सेफ्लेना लाजोबनि र'। सप्तासेसोनि उनाव बेदरनि भिडिअ लाबोगोन, बेदर जानायनि।
दायो आं जाथ'वाखै नालाय ओंखायनो निरामिसखौनो दिन्थिबाय आरो ना। आंना फिसाजोखौ बिबैजों थिनहरथ'दो आङो, नङाबाथ' इयाव फैनानै राम राम साबथे खालामगोन। आं थाब थाब जानो हाया लोगोफोर, ना बेदरबाथाय बिराद ग्लब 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 हाबो, ओमफ्राय निरामिसबाथाय गोथावबाबो एसे थायो आरो बेदरफोरा ग्लब ग्लब हाबलाय लायो। थेवबाबो आं ओंखामखौ एसे थाब थाब जानो हाया आङो। मानसिफ्रा ओंखामखौ थाब थाब जानो हायो, आं एसे थाब थाब जानो हाया ओंखामखौ, नांथा नांथा मोनो। गोजौआव फेन सोलिदो थेवबाबो गोलोमबावदोंसो आङो। ओमफ्राय दै लादोलै, आङो दैखौ ओंखाम जानायाव लोंखायानो, आं भिडिअ बनायनो थाखायसो दै लाबाय नालाय लोंनाय जाबाय, नङाबाथाय ओंखाम जानायाव आं दै लोङा। ओंखाम जाखांनानै लास्टावसो दै लोंखायो, आंना हुदा नंखाया आरोना। ओमफ्राय जोंहा बोराया ओंखामबो जायो दैबो लोङो, ओंखामबो जायो दैबो लोङो, आं बिदिबा हाया। बिदिबाथाय आंना अखानानै ओंखामखौ जानो हानाय नङा आरो आं ना। मा होनो बेखौहाय आजिखालि ससियेल मिडियायाव मा जाबाय थादो, दावराव दावसि खोनानानै आंहा ओंखामसो उखैलायलाङा दुखु जानानै। थेवबाबो ओंखाम जायाबाबो मा जानो, देहायासो रानलांजोबगोन, ओंखायनो जायो आरोना। गोथाव जायो जादों जेबोला नै, ओंखायनो ओंखामखौ थाब थाब जानो हायाखै। सयाबिन आइया हादोंमोन, आंनि बिमाया, जों उदालगुरिनिया आइखौ मामासो होनो नालाय, जोंहा मामाया हादोंमोन आरोना। हाना दोनदोंमोन, ओमफ्राय आं एवबाय। सयाबिन न'आव रावबो गैया दायो, बिमा दं, बिफाबो दंना गैयाथाय, बिनानाव गैया, बेलेगाव थांदो, आरो हौवायाथ' ओजोंसो दंहैयो नालाय, आंथ' आलासि जाफैदोसो। जानो हाला लोगोफोर, मानसिफोरा एसे बुरजा बुरजा ओंखाम बोरै जानो हायो मिथिया आङो। मोनसे दङ मेदि, जोंनिथिं नङा आरोना, दिल्ली मुम्बाइफोरनि मेदि ब्लग ना मेडिमेड ब्लग ना बोरैबा बोरैबा नाम, हाब थुरसे थुरसे जाखायो, एकदम बेदर माबा माबि आं हाया। जोंलाय माथो एसेबांखौनो हाबावलासो, अहालायबावबायसो, एसेबांखौनो हाबावलासो जोङो। मानसिफोरा बोरै बोरै जायो हाया, ना दाननासो होयो ना मासो होयो बेदरखौनो।
दाननानैसो एडिटिं खालामो ना मासो खालामो जोंथ' जानो हाया आंथ' जानो हाला नै इसोरो सयाबिनखौ गारनो बानानैसो जानोसै पटलखौ जानोसै आलुखौ जानो हाला आलुखौ अभारद्राय जाबाय थानाय जादों गब'द्राय जाबायना मैगं थाइगं बेलेग जाथाराखै आङो एसे प्रब्लेम जानायखाय ओमफ्राय बिदिनो आलु दालि सयाबिन पटल जाबाय थानाय जादों बारा आलु जानोबा हामाना लोगोफोर आं एसेयावनो दोनथ'नोसै जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनबायबाथाय लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो प्लिज अननानै लाइक खालामना हो आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबाथाय नोंथांमोना आरो जुदि मोजां मोनाखैबाथाय स' बाय बाय